खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोनथो खौरां बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि सिमायाव थानाय बर' बा ट्राइबेलनि सुबुं अनजिमा गोबां थानाय गामिफोरखौ बिटिआरआव सोनायनि जि खोथा दंमोन बे लेखायै बिश्वनाथ जिल्लानि गं 46 गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय जासिगोन होननानै केबिनेटआव फोसावनाय जादोंमोन बेनि थाखाय नटिसबो फोसावबाय अदेबानि बिश्वनाथ जिल्लानि गं 46 गामिफोरा बिटिआरआव हाबबाय गं 46 गामिफोरा बिश्वनाथ जिल्लानि सोलायै उदालगुरि जिल्लाखौ मोननो हाबाय बेनि थाखाय आसामनि रायजो बेंगिरिया बिथोनलाइ फोसावबाय बिश्वनाथ जिल्लानि गं 46 गामिफोरनि एडमिनिस्ट्रेटिभ जुरिसडिक्शना अदेबानि जिल्ला खुंथाया उदालगुरि जिल्ला खुंथायनि सिङाव फैसिगोन बे अर्डार बा बिथोनलाइ फोसावनायनि उननिफ्रायनो बेफोर ओनसोलनि गुबुन गुबुन फसंथानफोर बा मावख' आरो बायदि बायदिफोरनि एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रलाबो उदालगुरि जिल्लायाव फैबाय बेनिखायनो बिश्वनाथ आरो उदालगुरि जिल्लानि कमिशनारफोरा बेनि थाखाय गुबुन अर्डार बा बिथोनलाइ नेबावनांगौनि जेबो गोनांथि गैला जोबनायाव गं 46 गामिफोरखौ एसबि बड' निउसनिफ्राय बिटिआरआव बरायनाय थाबाय आसा खालामो आद्रा थानाय गामिफोराबो बिटिआर बा बिटिसिआव थाबैनो हाबनो मोनगोन बिटिआरआव हाबनाय गं 46 गामिफोरनि मादाव माखासेया जाहैबाय आमलाइगुरि बरपुखुरि खेर'नि ब्रह्मपुर खार'नि जान टंगिया मिलनपुर खार'नि जान नाम्बार 1 नासेरबारि नाम्बार 1 पालेंबारि पुरना गुपसागुरि आलुपारा 2 नं बिक्रमपुर फरेस्ट गुपसागुरि एनसि सनापुर औगुरि दक्षिण रानाजान पुब रानाजान मध्य सनापुर मध्य राङाजान आरो माखासेखौ नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन जेरैखि जाया नरेन्द्र मदि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि खालामनो नाजादों आसामनि बिजेपि सोरखारा जेसेबांनो बिसायख'थिया खाथियाव सौफैदों एसेबांनो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो नाजादों जेरैखि जाया नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय नाजादों आसाम सोरखाराबो बिटिआरनि लकसभा बियाबखौ लानानैबो बिजेपि सोरखारनि दाजाबदानख' मानोना थांखिया जेरैखि जाया देरहानाय जायनि जाहोनाव बिजेपि दोलोआ बिपिएफनिफ्राय मदद बिनायखौबो खनले नुनो मोनबोनाय जादों लकसभा बिसायख'थियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारि बा बिपिएफ दोलोनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथिनायनि उनाव रायजोनि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो हाग्रामा महिलारिनिफ्राय मदद मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदों बिसायख'थिखौ लानानै मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया गोलाव सम सावरायनायनि उनावबो भबेश कलितानि खुगायाव बेरखांदों बिपिएफनि मुं बिथाङा बुंथिदों दि थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि गाहाय मन्थ्रि खालामनानै नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जौगानाय लाबोनो थाखाय बिपिएफनिफ्राय मदद बियोबा बा बिपिएफनि फारसे इन्टारेस्ट दिन्थियोबा जों एसेबाबो मददखौ मोननो हागोन होननानै बुंथिदों बिथाङा भबेश कलितानि बे बुंनाय रावजों बेखौनो हमदांनो हायो एमपि बिसायख'थियाव देरहानो थाखाय बिथांमोननो बिपिएफनि मददनिबो गोनांथि जानो हागौ आरो देरहानो थाखाय बिथांमोना जेखिजाया खालामनो हागौ जेरावनाखि बिपिएफ दोलोआ हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंथिबोबाय थादों नाथाय बिजेपि दोलोआ इउपिपिएलजों लोगो थानायनि उनावबो बिपिएफनिफ्राय मदद हास्थायनायखौ बुंथिबाय थानाया साननो गोनां राजखान्थिनि थासारिया बिटिआरआव मा महर लालांगोन बेखौ समासो फोरमायलांगोन हायार सेकेन्डारियाव उथ्रिसार जानो हानाय सा 35,775 फरायसाफोरनो स्कुटि होनाय जासिगोन आरो मेट्रिक उथ्रिसारनाय सा 27,183 फरायसाफोरनो रां होनाय जासिगोन आसाम केबिनेटआव बेनि थाखाय थांखि लानाय जाबाय सोर बा बेसेबां जौखोन्दो मोनोब्ला आसाम सोरखारनिफ्राय बेफोर बान्थाखौ मोननो हागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथाङा खौरांखौ आबुङै खोनासंनो हागोन सेथियाव दङ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलजों खुंजानाय हायार सेकेन्डारि आनजादाव जायफोर फरायसुलाफोरा 75 जौखोन्दो बा बेनि गोबां जौखोन्दो मोननो हादों आरो फरायसुलिफोरा 60 जौखोन्दो बा बेनि गोबां मोनदोंब्ला बिथांमोननो स्कुटि होनाय जागोन डक्टर बानिकान्त काकति एवार्ड स्किमनि गेजेरजों फैगौ 30 नभेम्बराव स्कुटिखौ राननानै होनाय जागोन गासै 35,775 फरायसाफोरा स्कुटिखौ मोननो हागोन बेनि मादाव सा 30,209 फरायसुलिफोरा स्कुटिखौ मोननो हागोन आरो 5,566 फरायसुलाफोरा स्कुटिखौ मोननो हागोन नैथियाव दङ सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादनि बेलायाव जायफोर फरायसाफोर अदेबानि फरायसुला आरो फरायसुलिफोरा 75 जौखोन्दो बा बेनि गोबां जौखोन्दो मोनदों
बिथांमोननो आनन्दराम बर'आ एवार्ड स्किमनि गेजेरजों 15,000 राङै होनाय जागोन। 29 नभेम्बराव फरायसाफोरा बे बान्थाखौ मोननो हागोन आरो गासै 27,183 फरायसाफोरा बे बान्थाखौ मोननो हागोन। केबिनेटआव लानाय बे थांखिनि अनगायैबो मेडिकेल कलेजावबो बयनोबो समान खाबु होनो थाखाय एमेन्डमेन्ट अफ द मेडिकेल कलेज एन्ड डेन्टेल कलेज अफ आसाम रुल 2017 खौ गनायथि होबाय। बेनि गेजेरजों 1 बोसोर रुरेल सार्भिस अदेबानि गामियाव सिबिथाय होनो थाखाय 30 लाखनि बन्द खालामनाय जागोन। नाथाय जुदि 1 बोसोर गामि ओनसोलाव सिबिथाय होआब्ला 30 लाख रांखौ सोरखारनो होनो नांगोन। बेनि अनगायैबो भुटान हादरनि फरायसाफोरनि थाखाय MBBS सिटनि रिजार्भेसनखौ 3 बांहोबाय। मोननैया नलबारि मेडिकेल कलेजाव आरो गुबुन मोनसेया बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव। बिटिसिनि हाग्रा बिफानाव दा आयेननि गेजेरजों खामानि सोलिला। दा NGOनि दादागिरियासो सोलियो। बे अजदआ आं बुंनाय राव नङा। बे अजदआ हाग्रा बिफाननिफ्रायनो होनाय अजद। बिटिसिनि हाग्रा बिफानि रन्जित बसुमतारिया दानानै होनाय NGOआ माब्लाबा समाव बर' सुबुंखौनो गुलि गावनाय बा गावथारनाय बायदि बायदि अजदफोरखौ रायजो राजाफ्रा होबोदों। बे खेबाव रन्जित बसुमतारिनि NGOखौ दंफां खावनायनि दायाव हमदों समाज सिबियारिफोरजों लोगोसे सांग्रां रायजो राजाफ्रा। 14 नं चिरां दुवारनि खोला नाकेदाराव हमदों रायजो राजाफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला NGOनि सोद्रोमाफ्रा गं 8 गं 9सो ट्रेक्टरजों दंफां लानानै फारियै फैदोंमोन। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा बेंथादोंमोन आरो बिसोरनाव फोरमान बिदोंमोन। नाथाय बिथांमोनहा फोरमान होनो हायाखै, जेराव रायजो राजाफोरखौ नाख्रां नासि खालामनानै गाज्रि राव बाहायदों आरो दादागिरि दिन्थिदों होननानै फोरमायथिदों आरो माखासे ट्रेक्टरखौ सालायलांदों आरो माखासेखौ जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिसोरो अदेबानि NGOनि सुबुंफोरा हाग्रायाव हाबनानै गावसोरनो हन्दा लागायनानै लेबारफोरखौ दंफां दानहोयो। बेनि उनाव दंफां हाफायखांबा सिखावफोरा दंफां हाफायदों होननानै दंफांखौ हमनानै लानानै फैयो। बेनि उनाव गावसोरनो दंफांखौ फानहरो। नाथाय बेनि सोमोन्दै हाग्रा बिफाननि सोरखारि मावथिफोरनो मिथिहोहरोब्ला बिथांमोनहाबो जेबो मिथिया होननानै बुंथिहरनायजों लोगोसे दानिया जोंनि आयेननि गेजेरजों खामानि मावनाया सोलिला, NGOनि दादागिरियासो सोलियो होननानै फोरमायथिहरो आरो हाग्रा बिफाननिफ्राय माबा खोथा फंसे बुङोब्लानो लोगो लोगोनो EMनो खोन्थाहरनानै ट्रेन्सफार खालामनो होननानै NGOनिफ्राय हुमखि होयो होननानैबो रेन्जनि मानसिफोरा मिथिहोहरदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि NGOफोरनि बेबायदि खालामनाया सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ। रेन्जनि मानसिफोरा साइकेल गंसेबो हमनो हाया, नाथाय NGOनिया साइकेलखौ हमो आरो बे साइकेलखौ 1500 रांफोराव फानहरो। बेबायदिनो बाथाम हमोब्लाबो बेखौबो फानो होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा। नाथाय बिथांमोनहा हाग्रानिफ्राय गावसोरनो दंफां लानानै फैनानै उल्थायै अदालगुरि, खुसुं दैसा आरो सामु दैसा बेफोरनि रायजो राजाफोरखौसो दंफां सिखावनि मुं होगासिनो दं होननानैबो फोरमायथियो। लोगोसे रन्जित बसुमतारिनि NGOनि सुबुंफोर जायफोर दंफां लाबोनानै हमजादों बिसोरनि मुंफोरखौबो रायजो राजाफ्रा फोरमायथिनानै होयो। मुंफोरा दाउखि, दालां बोराय, आलु, दामफ्ला, निहिमिया होननानै फोरमायथियो। रन्जित बसुमतारि बिथांमोननिसिम सांग्रां रायजो राजा आरो समाज सिबियारिफोरा खावलायहरदों दि जाहाथे इनाय खामानि दामावथों, जाहाथे बियार फेरेंगानि NGOनि मावथिफोरा बेबायदि इनाय खालामा, बेनि थाखाय गावनि मावथिफोरखौ जाहाथे खावलायो आरो रायजो राजानि सिगाङाव बेबायदि खालामनाया मोजां नङा होननानैबो बुंथियो बिथांमोना। जायनाखि हाग्रा रैखाथिनि थाखायसो NGOनि मावथिफोरखौ दोनदों, रां आरजिनो बा दालाल खालामनो थाखाय नङा। बेनि थाखाय रन्जित बसुमतारिया जाहाथे गावनि मावथिफोरखौ सामलायो, नङाबा रायजो राजाफ्रानो बिजिरगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। फोरमायथिनो गोनांदि समाज सिबियारिफोरा काजलगाव साब डिभिजननि समाज सिबियारिफोर। बिथांमोना फोरमायथिबावदों दि बेखौ लानानै हाग्रा बिफानजों सावरायनायजों लोगोसे जाहाथे राहा लायो, बेनि थाखाय DCनिसिमबो गोसोखां बिलाइ गथायगोन आरो गोनांथि जायोब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो गोसोखां बिलाइखौ गथायगोन होननानै फोरमायथिदों। गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआव देरहासारदों साफानि उनाव साफा बर' फिसाफोरा। ज्योति बर' आरो दिबिका बर' बिथांमोनहा मेडेल देरहासारनो हाखांनायनि उनाव आरोबाव बर' फिसाफोरनि देरहासारनाय। सबिता रामसियारि बिथाङा बे नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा बाक्सा जिल्लानि थागिबि। टाइकन्ड गेलेनानै बिथाङा सिलभार मेडेल देरहासारनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा SSBआवबो साख्रि मावो। बिथांनि अनगायैबो बाक्सा जिल्लानिनो रितु सेरगियारि बिथाङाबो बोरला गावनायाव सिलभार मेडेलनि थाखाय देरहासारनो हाखाबाय। दा बिथाङा सनानि मेडेलनि थाखाय गेलेगोन। फोरमायथिनो गोनांदि गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआव
पेन्साक सिलाट मार्शल आर्ट्सआव ज्योति बर'आ सिलभार मेडेल मोननो हादोंमोन आरो दिबिका बर'आ ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादोंमोन। बिथांमोन सानैबो उदालगुरि जिल्ला टंलानि थागिबि। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय दावहाया मोननै हादरनि गेजेराव जानाय दावहायैनो थायासै। मोनफानि उनाव मोनफा हादरफोरा इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय बे दावहायाव बारसोमदों। गिबियाव लेबानन हादरनिफ्राय हिजबुल्लाह उदखारि हान्जाया हामास उदखारि हान्जाखौ मदद होनानै इजराइल हादराव गाग्लोबदोंमोन। दा आरोबाव इयेमेन हादरनिफ्रायबो इजराइल हादरनि सायाव गाग्लोबदों। इयेमेन हादरनि हौथि उदखारि हान्जाया हामास उदखारि हान्जाखौ मदद होनानै मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों इजराइल हादराव गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायखौ बिथांमोनहा भिडिअ सेबखांनानै फोरमायथिदों आरो बे गाग्लोबनायनि फिननायखौ इजराइलनि जानानै इउएसनिफ्राय जाहाथे फिननाय होफिना बेनि थाखाय इउएसखौबो हुमखि होदों, नङाब्ला इउएसनि सायावबो गाग्लोबनाय जागोन होननानै हुमखि होदों हौथि उदखारि हान्जा। नाथाय इजराइलनि मिलिटारिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला इयेमेन हादरनिफ्राय मिसाइल आरो ड्रननि गेजेरजों गाग्लोबहरनायखौ एरियेल डिफेन्स सिस्टेमनि गेजेरजों रेड सीआवनो होबथादों आरो बेफोर मिसाइलफोरा रेड लैथोनि जिङाव इजिप्टनि मोननै नोगोरावसो गोग्लैहैदों होननानै फोरमायथिदों। इजराइल हादराव हाबफैनायनि सिगांनो मिसाइलखौ होबथानो हादों होननानै फोरमायथिदों इजराइलनि मिलिटारिनिफ्राय। दानबान्था बांहोनो थाखाय अंगनवाडी वार्कार आरो हेल्पारफोरा धर्ना होनायनि उनाव बे खेबाव फरायसालिफ्राव ओंखाम संग्राफोरा दानबान्था बांहोनांगौनि दाबिजों काजलगावआव धर्ना होनाय हाबाफारि लादों। बिथांमोना फोरमायथिदों दि बिथांमोना गोलाव समनिफ्रायनो ओंखाम संनायनि खामानिखौ मावबोदों, नाथाय बिथांमोननि दानबान्थाया दानसेयाव 1000 रांल'। जायनाखि दानि बे समाव बाहेराव खामानि मावोबा सानसेयाव 300-400 राङै हाजिराखौ मोनो, नाथाय बिथांमोना 30 राङावनो हाजिरा मावनो गोनां जायो। नाथाय दानि बे समाव 30 राङाव सोर हाजिरा मावगोन होननानैबो सोंथि खालामो बिथांमोना। बेनिखायनो ओंखाम संग्राफोरनि दानबान्थाखौ बांहोनांगौनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायो बिथांमोनहा, नङाबा बिथांमोना फैगौ समाव भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो बुंथियो। आरो बिथांमोनहा फैगौ 4 नभेम्बरसिम बन्द खालामगोन होननानैबो बुंथियो। बेनि उनावबो जुदि जेबो फिननाय होआबा 1 दानसिम बन्द खालामलांगोन होननानैबो बुंथियो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।